गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोननैसो खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ, फैगौ मार्च दानाव तामुलपुर जिल्लायाव खुंफुंजानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरसालिया जथुम्मायाव भारतनि हादरगिरि रामनाथ क'विन्दखौ नुजाथिफैनो थाखाय हांख्रायहरदों बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' आरो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रशान्त बर' बिथांमोनहा। खौरांनिफ्राय मिन्थिनो हानाय बायदिब्ला बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' आरो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रशान्त बर' बिथांमोना भारतनि हादरगिरि रामनाथ क'विन्द बिथांखौ राष्ट्रपति भवनाव लोगो हमनानै हांख्रायथि बिलाइखौ गथायनाय जादों होनना मिन्थिनो हानाय जादों आरो भारतनि हादरगिरि रामनाथ क'विन्द बिथाङाबो मान बिलाइखौ आजावनानै बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मायाव नुजाथिफैनो गोसो जानायखौ फोरमायथिदों होनना मिन्थिनो हादों। लोगोसे भारतनि हादरगिरि रामनाथ क'विन्द बिथाङा मान बिलाइखौ आजावनायनि थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर' आरो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रशान्त बर' बिथांमोना बर' रायजो राजानि जानानै बिथांनो साबायखर बावो। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद एबा एबसुआ दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंफुंदों। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 7 फेब्रुवारियावसो माखासे सुबुंफोरा बर' माहारिनि गेजेराव गोदानै बर' फरायसा आफाद दानायखौ गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे माखासे बाथ्राफोरखौ बुंथिनानै होयो खौरां मेलनि गेजेरजों। बिथांमोना खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला बर' माहारिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे आफाद थाखासेयाव आरो फिन गोदानै बर' फरायसा आफाद दानांगौ एबा फरायसा आफादनि गोनांथि जादों, बेखौ बर' रायजो राजाफोरा गनायनानै लानो हायाखै होनना बुंथियो। बिनिखायनो जायफोर बिथांमोना गोदानै बर' फरायसा आफाद दाफुंबाय एबा बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियनखौ जोनोम होबाय, बिनि सायाव उदालगुरि दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों रावै सोंखारिनायजों लोगोसे आगानसेबो फिन आरोबाव बिएनएसइउ एबा बड' नेशनेल स्टुडेन्ट इउनियना आवगायबावनो नांला होननानैबो गोख्रों रावै बुंथिबावो बिथांमोनहा। मानोना गोदानै जोनोम मोननाय बिएनएसइउ आफादा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि हान्जाजोंसो सोमोन्दो गोनां होननानैबो बिथांमोना गोख्रों रावै बुंथिबावो। रां घुस लानायनि दायाव साख्रिनिफ्राय बोख्लायजादों एसिएस मावख'गिरि नन्दिता कौर बिथाङा। खौरांनिफ्राय मिन्थिनो मोननायाव रां घुस लानायनि दायाव हमजानाय एसिएस मावख'गिरि नन्दिता कौर बिथांखौ आसाम सरकारा साख्रिनिफ्राय बोख्लायबाय। मिन्थिनो मोननायाव थांनाय 2017 मायथाइयाव एसिएस मावख'गिरि बिथांखौ सासे प्रजेक्ट डाइरेक्टर महरै गुवाहाटीनि डिस्ट्रिक्ट रुरेल डेभेलपमेन्ट एजेन्सियाव थिसननाय जादोंमोन होनना मिन्थिनो हादों। नाथाय बिथाङा पार्लियामेन्ट लकेल एरिया डेभेलपमेन्ट स्किमनि सोद्रोमाफोरनो रां हरनायनि थाखाय रां घुस दाबि खालामनायनि दायाव आसाम पुलिसजों हमजायो होनना मिन्थिनो हानाय जादों। बे दायनि थाखाय बिथांखौ केस होनायजों लोगोसे 3 बोसोर जोबथेसालिनि साजा होनायजों आरो बिथांनियाव 12,000 रां जुरिमाना फोनाङो। आरो आसाम सरकारा एसिएस मावख'गिरि नन्दिता कौर बिथांखौ साख्रिनिफ्रायबो बोख्लायो। सुलुंनिफ्राय मिन्थिनो मोननायाव नन्दिता कौर बिथाङा आसामनि बारग' कंग्रेसनि मन्थ्रि, बिहार आरो त्रिपुरानि बारग' रायजो बेंगिरि देबानन्द कौरनि फिसाजोमोन होनना मिन्थिनो हानाय जादों। क'क्राझार जिल्लानि दाब दाब ओनसोलफोरनिफ्राय आयेन बेरेखा फालांगिरिफोरनिफ्राय बोखांनो मोननाय गोबां बिबांनि गान्जा आरो फेग्रा मुवा बेसादफोरखौ आसाम पुलिस बिफाना हमनो हानानै सावनानै खहा खालामनायखौ नुनो मोननाय जादों। मोनथिनो मोननायाव मैया क'क्राझार सहरनि साखाथि गौरां दैसा सेरनि फोथाराव लांनानै गासै 1,500 किल'ग्राम गान्जा आरो 1.5 किल'ग्राम हेर'इन, 0.32 ग्राम ब्राउन सुगार आरो 33 पेकेट टेब्लेट आरो कफ सिरापफोरखौ आसाम पुलिसा हमनो हानानै सावनानै खहा खालामो। मख'नो नांगोनदि क'क्राझार पुलिसा जिल्लायाव गान्जा आरो गुबुन गुबुन फेग्रा मुवा बेसादफोरनि हेंथायै गोख्रों हाबाफारि लाबोबाय थानायनि गेजेरजों जाफुंसार जानो हादों आरो दासिम गोख्रों नोजोर लाखिगासिनो होननानै फोरमायथिदों डिजिपि डक्टर एल.आर. बिश्नोई बिथाङा। दिनैनि मोननैसो खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।